खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। अदालगुरियाव बर' बिजोंजों फरायना सान 23 मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ बरायदों। बर' हारिनि माहारियारि सिनस्रि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंखौ बुहुमाव सिनायथि होनो आरो फेहेरनाय थांखिजों गुनगोनां सोलोंथाइ मावथांखिखौ बिथा खालामना नांगौ समाव बायदि हाबाफारि लानायखौ नुनो मोनबोदों। थिग बेबायदिनो अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेंखनाव थानाय अदालगुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनैनि सानाव ओनसोलाव सुबुं धोन सोरजिनायनि थांखिजों दखरा आफादनि सिङाव थानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय थुलुंगाखां हाबाफारि लानाया दिनैनि सानाव जोबनानै थाङाखै। दिनै फिन देग्लायनि मेट्रिक आनजादाव गावनि आंगो बिमा राव थामहिनबा बर' बिजोंजों फरायना सेथि मासि लानानै उथ्रिसार जानो हानाय सान 23 फरायसा फरायसुलिफोरखौ मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों अदालगुरि हिनजावसा गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव थुलुंगाखां बरायनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। अदालगुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बिथांमोननि आवथायाव थानाय 23 सा फरायसा जाय बिथांमोना सेथि मासि उथ्रिसारनो हाबाय बिथांमोनखौ बरायनाय एबा मान बावनाय मोनसे हाबाफारि। बे हाबाफारियाव आं बाहागो लाफैनानै फरायसा बिथांमोनखौ लोगो हमनानै बेखिनि सुबुरुन आरो बोसोनखौ होनाय जादों जे फैबाय थानाय समावबो जाहाथे बिथांमोना फार्स्ट डिभिजन जे मार्क्स बेखौ केरि खालामबाय थायो आरो नैबे हाबाफारियावनो थाखो 10 आव फरायबाय थानाय फरायसा बिथांमोनबो बाहागो लादोंमोन। दा जिहेतु मोनसे गोनो गोथोआव दङ जे मेट्रिक आनजाद हिसाबै थानाय नंला, नाथायबा बिथांमोनखौ बेखिनिखौ बुंनाय जादों जे थाखो 10 नि जोबथा आनजाद हिसाबै दिनैसिमबो बेनि गुरुत्वआ दङ। जिहेतु क्लास 10 नि उनाव जोङो हायार सेकेन्डारियाव जोङो आगान होयो, तो बेखिनिखौ आंनिफ्राय फोरमायनाय जादों। जथेस्थ' बिथांमोना थुलुंगानायखौ फोरमायदों आरो जों बेखौबो बुंदों जे जेरै अदालगुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ बरायबाय बा मान बावबाय जे फैबाय थानाय समाव बिथांमोनखौ डक्टर इन्जिनियार बा गुबुन गुबुन अफिसार हिसाबै बा बे अफिसार लेभेलाव बिथांमोना सहैखांनायनि उनाव जाहाथे बिथांमोननि न'खराव थांनानै बरायनो हानाय मोनसे थासारिखौ जोंनो होयो बा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनो बे खाबुखौ जाहाथे बिथांमोना होयो, बेखिनिखौ जोंनिफ्राय मिजिंखौ लाखिनाय जादों। गोबाङानो उथ्रिबाय नाथाय गोबाङानो उथ्रिनो हायाखै। बेनि आन्दाव माखासे जोंनि बर'नि दिथागिरिफ्राबो थिग नङा। दिथागिरिफोरनिसिम नोंथांनिफ्राय मा थागोन? दा जिहेतु जोङो मोनसे एनालाइसिस खालामबा नुयो जे प्राइभेट स्कुलनि जिखिनि रिजाल्टफोर जायो बियो फरायनायनिल' थाखाय रिजाल्टआ मोजां जाया। बेयाव जिहेतु बिमा बिफानि जोथोन, सम बायदि जाहोनाय, सम बायदि फोरोंनाय, सम बायदि टिउसन होनाय बा सम बायदि लांलाय लाबोनाय खालामनाय मोनसे बेबस्थाखौ जोङो नुयो। तो बिनि थाखाय जोंबो खावलायो जाय बिथांमोना बर' बिजोंनि जे सरकारि फरायसालिफोराव मुंखौ थिसननानै दोनदों बा बेयाव फोरोंदों, बिथांमोनाबो जाहाथे बेबायदि एक्सट्रा जोथोन लायो। जे आयदायाव बिथांमोना एसे लोरबांथिखौ नुदों बेयाव स्पेशल मोनसे केयार होनानै, जिहेतु जों जेरावबो जों दानिया नुयो जे बेसेन नाङै माखासे फोरोंथाइफोरबो थायो जाय बिथांमोना गावखौ माने गोरिब गुन्द्रा होननानै साननानै लायो बा जाय बिथांमोना हायै मोनसे थासारिखौ बिथांमोना फोरमायो। गोबांथार दुलाराय बर' फरायसा आफादाबो गोलोम बोथोराव बेबायदि बेसेन नाङै फोरोंथाइफोरखौ होनाय जायो। बेफोर सुजुग आरो सुबिदा बा जोथोन लानायखौ जाहाथे बिथांमोना बांहोनानै न'खराव मोनसे थासारि होनानै फरायनायनि थासारि, मोनसे गोजोननि मोनसे थासारि होनानै जाहाथे मोनसे जौगानाय सोलोंथाइ बिथिङाव फरायसाफोरखौ खालामो, बेखिनिखौ खावलायबाय। जाय बिथांमोना उथ्रिबाय आरो जाय बिथांमोना उथ्रिसारनो हायाखै बिथांमोननि थाखाय मोनसे मटिभ स्पिच नोंथांनिफ्राय मा थागोन बे समाव? दा जाय बिथांमोना उथ्रिसारनो हाबाय बिथांमोना जौगालांनायाव एसे गोरलै जाहैबाय, नाथाय जाय बिथांमोना दिनै थालांबाय बा ड्रप आउट जाबाय बा फेलें जाबाय बिथांमोनखौ जों बेखौनो बुंनाय जादों जे दिनैसिमबो बिथांमोननि खाबुआ जोबाखै आरो फिन बिथांमोना जागायजेननो हायो। मोजाङै फरायनानै जाय बिथांमोना कम्पार्टमेन्टेल दिनै मोनबाय बिथांमोना पास खालामनानै हायो, माने मोजां रिजाल्ट लाबोनो हायो। जाय बिथांमोना दिनै थालांबाय बिथांमोना फिन खेबसेबाव क्लास 10 आव रेगुलार क्लास खालामनानै आरोबाव प्रिपेरेसन खालामनायनि गेजेरजों, नाजानायनि गेजेरजों बिथांमोना जि जाफुंसारनाय खामानि बेयाव बिथांमोना खालामनो हायो। आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना सेथि मासि आवग्रिनो हायासै
जे सेकेन्ड डिभिजन थार्ड डिभिजन बा पार्सेन्टेज एसे खम जाबाय बिथांमोननि थाखायबो जे सुजुग सुबिदा साख्रि बाख्रिया नेनानै दङ बिथांमोना जे आदब गोनां माखासे सोलोंथाइ लानानै आरो गुबुन फारसे जिखिनि दायो सोलिफुबाय थानाय थासारियाव जिखिनि रोंगौथिफोर लानांगौ बेखौ लानानै बिथांमोना आवगायलांनायखौ जों सुबुरुन होदों बिथांमोना मोजाङै बुजिनानै लादों आरो बेखौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामगोनखौ बिथांमोना खोथा होदों बड'सा आरो बड'लेण्ड बुब्लि निउस पर्टेल चेनेलनि गेजेरजों उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 2024 मायथाइनि सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसा आरो फरायसुलिफोरखौ जों दिनै बरायनाय हाबाफारि लादों उदालगुरि गर्ल्स हायार सेकेन्डारि स्कुलाव दा बे समाव थांनाय बोसोराव UN ब्रह्म एकाडेमि स्कुलाव जों 15 फरायसा फरायसुलिफोरखौ बरायदोंमोन देग्लाय जोङो नैबे बोसोराव 23 फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों जों थांनाय बोसोरनि रेकर्डखौ नायोब्ला 15 निफ्राय नै देग्लाय 8 फरायसा फरायसुलिफोरा एसे बारायनायखौ नोजोर बोनानै जों जोबोद गोजोननाय मोनदों बे समाव दिनैनि हाबाफारियाव जि बरायनाय हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि बिकास बड'सा सारखौ जों दिनै बे हाबाफारियाव मोननो हादों बे समाव आं उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै मोनसे मेसेज होनो नागिरदों जाय बिथांमोना दिनै जों बरायजानो मोनबाय बिथांमोननि गेजेरजोंनो फैबाय थानाय समाव जाहाथे बिनि बांसिन जों बरायनो मोनगोन बेखौ जों दख'रानिफ्राय आसा मिजिं थिबाय दा बे समाव आं जों बाहागो लादों उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिथाङाबो जों बाहागो लादों दा बे समाव नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जाहाथे फैबाय थानाय समाव गासै जोंनि दख'रानि बेन्दोङाव थानाय फरायसा फरायसुलिफ्रा जाहाथे गोसो होनानै फरायनानै जाहाथे बिनि बांसिन मासि आवग्रिनो हायो सेथि मासि आवग्रिनो हायो बेखौ जों मिजिंथिबाय थांनाय जिहेतु समाव नोंथांमोना सोलोंथाइ बिथिंखौ लानानै गोबां खामानि मावबाय बे खामानि मावनायनि फिथाइया दिनैनि समाव खामानि होदों ना होआखै जों आसा खालामदों जिहेतु जोबोद खामानि होदों जिहेतु जों थांनाय बोसोराव 15 फरायसा फरायसुलिफोरखौ जों बरायनो मोनदोंमोन देग्लाय 2024 मायथाइयाव 15 नि बांसिन 23 फरायसा फरायसुलिखौ बरायनो मोननायानो जोंनि थाखाय गोग्गानाय जिहेतु जों बारायदों आसा खालामबावदों जों फैबाय थानाय बोसोराव बिनि बांसिन 40 35 बेखिनि फरायसाफोरा आरो बिनि बांसिन जाहाथे जों मोनबावनो हायो बेखौ जों आसा खालामदों जों उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां खामानि मावदों जेरै जों न'खर न'खर थांनानै हम भिजिट खालामदों थुलुंगाखां होदों जाहाथे मोजां फरायनानै सासे मोजां मानसि जानो हायो बे थांखिखौ लानानै न'खर न'खर थांनानै जों खबर लानाय बे हाबाफारिया बोसोरफ्रामबो जाबाय थाखायो देग्लायबो जों गोबां न'खराव थांनानै हम भिजिट खालामनायनि गेजेरजों जों मोनदांथिनो हायोदि बिथांमोना दिनैनि समाव सेथि मासिखौ आवग्रिनो हादों बिनि थाखाय जों गोग्गानाय मोनदों बेनो फोरमान जायोदि गोबां जोंनो फोरोंगिरिजों लोगोसे दिथागिरि बिथांमोनाबो जोंनि जि थुलुंगाखां होनाय हाबाफारियाव बिथांमोनाबो जोंखौ हेफाजाब खालामदों आरो जाय फरायसा फरायसुलि बिथांमोननि दिथागिरि बिथांमोनाबो जोबोद जोंनि सायाव साबायखर बावदों जिहेतु जों बिथांमोनखौ थांनानै जोंनि जि थुलुंगाखां होनाय बे हाबाफारिखौ जों मावफुंदों दख'रा हिसाबै जाय बिथांमोना दिनैसिम उथ्रिनो हायाखै बा दख'रा आफादनि सिङाव थानाया जितु उथ्रिनो हायाखै आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना सेथि नैथि थामथि बेबायदि मासि आवग्रिनो हाबाय बिथांमोननि थाखाय नोंथांमोननिफ्राय माबायदि मेसेज थागोन बिथांमोना जेबो नार्भास जानायनि खोथा गैया जिहेतु नैथि थामथि मोनदोंब्लाबो बिथांमोना बिनिख्रुइ फैबाय थानाय समाव बांसिन जाहाथे गोजौ सोलोंथाइ लानो हायो बेखौ बिथांमोननि सायाव जों दख'रा हिसाबै फोरमायहरबाय जाहाथे नार्भास जानायनि खोथा गैया आरो फैबाय थानाय जि इयुन जोलै दा फरायफुबाय थानाय जि थाखोआव फरायनाय बिथांमोनखौबो जों बे समाव खावलायदों जाहाथे देग्लायनिफ्राय लानानै नैबे समनिफ्राय लानानै जाहाथे मोजां फरायनानै फैबाय थानाय HSLC आनजादखौ जाहाथे सेथि मासि आवग्रिनायजों लोगोसे गोबां मार्क्स लानानै जाहाथे बिथांमोनाबो फरायो आरो मासिखौ मोननो हायो बेखौ जों मिजिंथिदों।